माथो खालामदों? फान्थाव खादों नै। फान्थाव खादों? बायगन। बा फानहैयो? गोबां मोनगोन दा? मोनो दा नै 20 केजि मोननानै दसे नै। 20 केजि? औ। बा बेजोंनो दा नै एसे ना बेदर, संख्रि फानलु बेफोरनोसै संसारालाय माथोबाव। औ। बिदि आरो जासे जानानै फाननो मोनो नै। औ जावग्लिदों ना माथो? जावग्लियोलै जावग्लिनो हायो। दा नांगौला माबाथोंसो लांफैथोंसै मानसिफ्राबो। औ देवलुगुरि बाजारावहाय। देवलुगुरियाव? औ सुइस गेट। औ सुइस गेट दखानाव ने? औ। दे। लांफैथोंसै दा। बिराद गोथावलै खिन्थु। औ। भाजा जाला। खिन्थु हिनजावल' गैथ'आ आरोखि ना? जानाय रायो जाहां जाहांखासैना दालाय नै। एप्लाइ खालामनो थिनहरदोरा। एरा एसे गोसो होदो गावबागावनो बुजिनानै गैया होनना मिथिखानानै एसे सिख्लाफ्राबो एसे आवगायदो। औ। थिंबाय थानाय माबा जानालाय बोरैथो जानांगौ जाखो। औ। होद देनजार थायोलै। ओमफ्राय माथो नाम बेलाय मा जातनि फान्थाव बेलाय? अरिजिनेललै अरिजिनेल फान्थाव माबा बोरमा गं। बोरमा गं? बिराद माराथक नाम दंना। औ। बोरमा गं फान्थाव बोरमा गं। देखायदोरा दे ओइयो माबायाव नै। नै थाइखायो हानांनायखाय नै। नोगोद थाइखायो माथो। बोरमा गं बायदिना। औ। मेना लायखानो। औ बोरमा गं फान्थाव होनो आरोखि ने? दे। माराथक थायोलै। गला बानायखायोनो। माबायदि गोथावलै एकबार खायलाय दुइबार मजा। एकबार खायलाय दुइबार मजा। बरिया। आला खनसे जादावब्लानो मानसिफ्रा आथा नांबाय। आयौ बेयावनो बेसेबां खाखो नोंलाय? औब्रा फांसेयाव 1 केजि जाखानाय। औ। दंबावोसो बेखौ दोनथ'बावबायसो आं। औ दे। दंबावोलै। देनजार आबाद मावोमोन ना माथो नोंलाय? औब्रा मावनांगौ ओरैनो थाजाया। खै बिगामोन? खै बिगा? बिगायालाय ओरैनो 1 बिगासोल' जानायलै बाराबो मावा माने नायख'नो हायाना। औ। बेयावनो नै जाथ्र'लायनो हायै दं। अनेक नायदो नै बेलाय। औ नै दङ। बिराद थाइखायो नै हासार होनांगौ बोरमा। ओमफ्राय गुबुनबो दंबावो आबादा? कफि बायदिसिना हनै खाख्लौ जोगोनार औ बुमब्रा जुखाम औ माबा लाम बेहेरा टमेट'। औ बेनोसै। माबा फान्थाव बायगन बेफोरनोसै हनै। मोनजोबो? मोनो लकेल पियर माने अर्गेनिक दानि जुगाव बायना जानाया बिराद खुथिनसै। औ बेलाय नै हासारखौ नुबाय दा माबायदि होयो ने? बे स्लिम स्लिम लकेल नुनाया हासार नै। बे स्लिम स्लिम नुनाया बाजारनिया बिदिखौ जाजाया मुलि होयोना बिरादनो। ओमफ्राय बिदि लकेलनि नुवाखै नोङो नै सेरै सेरै 12 मास जायो। मावना जाखानांगौ अर्गेनिक जायोब्ला माने देहायाबो बिराद मोजां थायो। जोंनि दा नै बर'फ्रा मुलिनिल' जायोना। बिराद बेमार जाजोब्बाय। नै हासारा लकेलखा। औ माने माबा होनांगौ मोसौनि खि बे गोराना। औ मोसौनि। औ बेखौ होनांगौ। जेबो मुलि सारनाङाखै बेयाव। मुलिनिबो बायदिसिना सानाय सुनाय जाबाय। दा बर'फ्रा गोसोआनो होआ। खालि बायना जानाय स्लिम स्लिम बायदिसिना बिदिल'। बेखायनो एसे माबा हेल्थ कनसियासबो जानांसिगौ जोंनि बर'फ्रा। गावनो माने एसे मावनाबो जानांगौ। दे बिदि आरोखि। हाब माथो माराथक गोबां मोनबाय? औ मोनबाय। बा कन्टिनिउ बेसेबां खायो? नै 10-15 केजि। 10-15 केजि खागासेयाव? बा होमब्ला केजियाव बेसेबांथो? केजियाव ओरैनो माबा 40 थाखा गाहाम होनोसै। 40 into 15 बेसेबां जाखो? 600। दैलि 600 थाखा मोनो नों होमब्ला फान्थावनिफ्राय? ओमफ्राय गुबुन आबाद दंबावोसो? दे देरहाबाय नों होमब्ला। बिदिनो मावनांगौ।